से नाम्बार हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया 20 बोसोरा बेखौ गाव स्टाडि खालामग्रोथों। 2 नाम्बार बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों, आं चेलेन्ज खालामो। फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा एनजिअ होननानै बुंदों। एनजिअआथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गतिके सोर लिडारनि खुगानिफ्राय एनजिअ ओंखारदों आं मिथिया। एनजिअ होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। दिनै दुलाराय आसामाव अमृत ब्रिक्स आन्दलन मोनसे हाबाफारि लादों। बे आन्दलननि गेजेरजों जोंनि समाजाव जेरै मिथिंगायारि आबहावाया जेरै गुबुंले जाना फैगासिनो दङ, जोंनि समाजनि आबहावायाबो गुबुंले जादों। गतिके बेफोरखौ फोसाबनाय आरो जौगाहोनायनि दायथ'आ जों साफ्रोमबो रायजो राजाहा दङ। दिनै आसाम गभर्नमेन्टनि बिथोन बायदियै दुलाराय आसामावनो 1 कौटि दंफां गायनायनि हाबाफारि, बेखौनो जोङो दिनै अमृत ब्रिक्स आन्दलन होननानै फोसावनाय जादों। दिनै दहाय फुङाव जिखिनि हाग्रा बिफाननि सं मोनबाय थानायाव जिखिनि क'क्राझार जिल्लायाव सासे बन लायनो थांनाय मानसिखौ एनजिअनि मानसिया गुलि गावदोंमोन। दा मोनसे थासारि सोलिगासिनो। बेवहाय मिसकनसेपसन मोनसे फैदों। बाथ्राया ओरैबायदि, दंफां दाननायखौ होबथानाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि आरो हाग्रा बंग्राखौ लाखिनायाबो रायजो राजाफोरनि दायित्व। गतिके दिनै दंफां दाननायखौ होबथानायाव फरेस्ट डिपार्टमेन्टजों मोनसे कनफ्लिक्ट जादों। बे खुनु एनजिअनि खोथा नङा, फरेस्ट डिपार्टमेन्टजोंसो कनफ्लिक्ट जादों। बेवहाय सोरबा पलिटिकेल लिडारफ्रा एनजिअ होननानै बुंदों। एनजिअआथ' फरेस्ट डिपार्टमेन्टखौ रैखाथि होआना, फरेस्ट डिपार्टमेन्टआसो फरेस्टखौ रैखाथि होयो। गतिके सोर लिडारनि खुगानिफ्राय एनजिअ ओंखारदों आं मिथिया। एनजिअ होननानै सोरबा प्रमान होनो हायोब्ला आं चेलेन्ज खालामो। हाग्रामा महिलारिया बुंदों दाख्लै दुनाबारियाव फैनायाव गावनि सरकाराव फैयोबा नोंथांनि सायाव सिगांग्रो एभेक्सन खालामगोन। 1 नाम्बार हाग्रामाया सरकाराव फैगोन ना फैया 20 बोसोरा बेखौ गाव स्टाडि खालामग्रोथों। 2 नाम्बार बियो जुदि आंखौ गुबुन जायगानि होननानै फोरमान होनो हायोब्ला कर्टआव चेलेन्ज खालामदों, आं चेलेन्ज खालामो। बङाइगाव मेरिडियान किया मटर श'रुमा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बाम्पार अफार। नोंथांमोना सोरबाफोर मेरिडियान किया मटर श'रुमनिफ्राय गारि बायनो गोसो दं अब्ला बङाइगावआव थांनानै बायहैनो हागोन। बे बाम्पार अफारफ्रानो जाहैबाय सेल्टस गारियाव 1,20,000, क्लेरेन्स गारियाव 1,50,000, सनिक गारियाव 50,000सिम खम बेसेनाव मोननो हागोन। नोंथांमोना गोसो गुदुं अब्ला थाबैनो नैबे जानबुं नङाव सुलाद लाहरनो हागोन। जानबुं अनजिमायानो जाबाय 0629 213 4455।